फुरा फ्रि पेकेटाव मा दं आदा खमला बैग्रि फिथाइ सामथाया फुरा फ्रि जानाय ओंखाम जानायफोरखौ नायनायनि बेयाव लान्च पेकेट मेलफोरनि थाखाय नैबाव जुइस रानना होदों हौवाफोरनि थाखाय एभ्रिथिं इज फ्रि 100%. दिस इज बड'लेण्ड डे. ओरै लेडिसफोरनि फुरा बिहिर जाहांबाय नै मा नांगौ फुरा फ्रि. Hundred percent free लोगोफोर. बे गासिबो जाग्राफोर महिलाफोरनि संख्या बांसिन जाबाय फुरा लाइना जोबनो गैला. जोबनो गैया लोगोफोर. जाग्राफोरनाव एसे सोंनायसै. पेकेटाव मा दं आदा पेकेटाव खमला बैग्रि आंखोल सिप दङ. गोजोननाय मोनदों. ओंखामखौलाय मोनजागोन ना मोनजाया बुंस'नो हाला. ओंखामाव थांबासो मिथिसिगोन. हाग्रामा सारखौ धन्यबाद होनांसिगोन ना. दे मा मोनखो ब्रादारमोन? हाग्रामा सारनि दिनाव फ्रिथार नामा? लुबैयो हाग्रामा सारखौ अराय सम थानो. दे अल दा बेस्ट. मोसागोन नोंसोरो? बरायनो नागिरदोंना? अबेनि? क'क्राझारनि. दे थेंक इउ. फुरा फैखाबाय नै बिहिर जाहांबायानो. फुरा बिहिर जाबाय. मोसाग्रा थोसाग्रा फैजोब्बाय फुरा. बिहिर जाहांबायानो नै. नोंस्रा गैला मालाय फ्रि मोनजाजोब्बाय. गैला नै मा जाबावगोन लोगोफोर. नै बिसिनिखौ बायना होदो नै गोदानथार. मोसाग्राफ्राबो हाला फुरा रेडि जाजोब्बायानो. जानाय नाजावदों लोगोफोर. जोबनो गैया नै जाग्राफ्रा. बाय. मोजां जाग्राखौ होनांगोन मोसागिरिफोरनो. Wah, हिसाब गैया. हरैनिफ्रायसो लाइन जाबाय बा. मा मोनखो नानि? मा मोनखो? मा दं बे पेकेट सिङाव? 10,000 सोदां. दे
फिथाइ सामथाया पुरा फ्रि जानाय ओंखाम जानायफोरखौ नायनायनि बेयाव लान्च पेकेट मेलफोरनि थाखाय नैबाव जुइस रानना होदों हौवाफोरनि थाखाय एभ्रिथिं इज फ्रि 100%. दिस इज बड'लेण्ड डे. ओरै लेडिसफोरनि पुरा बिहिर जाहांबाय नै मा नांगौ पुरा फ्रि. %100% फ्रि लोगोफोर. बे गासिबो जाग्राफोर महिलाफोरनि संख्या बांसिन जाबाय. पुरा लाइना जोबनो गैला. जोबनो गैया लोगोफोर. जाग्राफोरनाव एसे सोंनायसै. पेकेटाव मा दं आदा? पेकेटाव खमला बैग्रि ओमफ्राय माबा आंखोल सिप दङ. गोजोननाय मोनदों. ओंखामखौलाय मोनजागोन ना मोनजाया? बुंस'नो हाला. ओंखामाव थांबासो मिथिसिगोन. आरो मा मोनजायो मिथिला. हाग्रामा सारखौ धन्यबाद होनांसिगोन ना. दे बेनो बड'लेण्ड दे. थेंक इउ.